मोनसे गिदिर खौरां। फिन आरोबाव थांनाय 14 एप्रिलाव बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खाननि न'आव गिख्रंथाव गुलि गावनायनि जाथायजों सोमोन्दो गोनां साब्रै दायनिगिरिखौ मुम्बाइ पुलिसा खायो। थांनाय 14 एप्रिलाव बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खाननि न'आव दुथांफ्रा गुलि गावना थांनाया गासै सुबुंफोरखौनो सोमोनांहोदोंमोन। बै जाथायाव मुम्बाइ पुलिसा सीसीटीवी नुथायनि सायाव बिथा खालामनानै सानै दुथांफोरखौ हमनो हादोंमोन आरो बै समाव हमनो हानाय दायनिगिरि दुथां सुबुंफोरनि मुङानो जादोंमोन बिकि गुप्ता आरो सागर पाल। बे बाराव फिन आरोबाव मुम्बाइ पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। फिन आरोबाव जाथायजों सोमोन्दो गोनां साब्रै दुथांफोरखौ हमनो हाबावो मुम्बाइ पुलिसा। हमजानाय साब्रै दायनिगिरि दुथां सुबुंफोरनि मुङानो जादों धनन्जय सिं, गौरब बाटिया, जिसानकार आरो वापसि खान। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हमजानाय दुथांफ्रा गासैबो लरेन्स बिश्नय हानजानि सोद्रोमाफोरमोन। लोगोसे बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खानखौ गाग्लोबनो थाखाय बे दुथां हानजाया पाकिस्ताननिफ्राय हाथियार लाबोदोंमोन होनना खौरां मोनदों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला बे दुथांफ्रा बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खानखौ AK-47 लाना गाग्लोबनायनि थांखि लादोंमोन। नोंथाङा गारि मथरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मथरनि बिगोमा जानो गोसो दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङालि बिहु हिरक जयन्टेड लटारि खेला। 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन, जेरै टाटा आल्ट्राबास, महिन्द्र स्कर्पिय', फ्रन्स, सिगमा, ग्रेन्ड भिटारा, वागनार, एल्ट' केटेन, टाटा हेरियार, टाटा पान्च, बेलिन' सिगमा, मारुति सुइफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि। बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन। लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।